दिनै आं 65 नं ढेकियाजुलि समस्टिकनिफ्राय बिजाथि हिसाबै ओंखारबोदों। थ' भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि, थ' भटार्स पार्टि इन्टारनेसनेला गासै भटारफोरनि थ' गांनाय उखैनायनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय भटार्स पार्टि इन्टारनेसनेलखौ खालायनाय जादों। बेनिखायनो भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि गुबै थांखियानो जाहैबाय थ' रांखान्थि उदांस्रि आरो समाजखान्थि उदांस्रि। बे बेलायाव जोङो भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि खामानिखौ गोदोनिफ्राय मावबोबाय थादों। थ' आरो गोदोनिफ्राय जोङो न' न' थांनानै रायजो राजानो मेसेज होबाय थादों। थ' दा बे बेलायाव जोङो नुनो मोनदों, थ' अशक सिंगाला थ' गामि गामि थांनानै बिथाङा गावनि दल संगठननि मानसिफोरखौ थ' बुंदों, थां थ' भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि मानसिफोरखौ थ' नोंथांमोना थ' सिगिहैनांगौ, थ' अरुनदयनिफ्राय दानगोन होननानै बुं आरो दिनै पिएम किसान सन्मान निधिनिफ्राय दानगोन होननानै अशक सिंगाला थ' भटारफोरनि गेजेराव दिनै बिथांमोना गाव गावनि पार्टिखौ देरहाहोनो थाखाय दिनै गोबां षडयन्त्र खालामदों। जोङो बुंदों, नोंथाङा दिनै थ' आसामनि सासे मिनिस्टार जानानै दिनै जोंनि गेजेराव मा खामानि मावखो? दिनै जोंनि गेजेराव फैनानै नोंथाङाथ' जेबो खामानि मावाखै। नोंथाङा 10 बोसोर जाबाय, इलेकसननि टाइमावसो दिनै जोंनि बे दिखियाजुलियाव फैनानै दिनै नोंथाङा लामा थ' खामानि मावगोन, थ' दलंनि खामानि मावगोन, गासै भटारफोरनि खामानि मावगोन होननानै बुंदों। नोंथाङा दि सासे मिनिस्टारमोन, नोंथांनि आखायाव दि गोबां पावार दंमोन, नोंथाङा बे 10 बोसोराव बहा थैनानै थांखो? 10 बोसोरखौ मा मावखो नोंथाङालाय? नोंथाङा जोंनि मानसिया थाङोब्ला बुंदों, वाइलेफआव थानाय मानसिफोरनो जेबो खामानि मावनो हाया होननानै बुंदों। नाथाय दिनै इलेकसना सफैनाय समाव थ' नोंथाङा बे वाइलेफनि सिङाव थानाय मानसिफोरनि गेजेराव थांनो फैनानै भट बिनायखौबा लाजियाखै? नोंथाङा भटारफोरखौ थगायनानै थ' गावनि मुलाम्फानि थाखाय थ' खामानि मावनोल' नोंथाङा बाव नेता जानो ओंखारफैदों। थ' जोङो बुंदों, थ' बेखौ भटारफ्रा मानिया आरो भटारा जोङो बुंदों, अधिकार हिसाबै गाव गावनि अधिकारखौ साफ्रोमबो मोननांगौ आरो बिथांमोननो होनांगौ। नै जोङो थांनाय बाराव गुवाहाटियाव धरना होनानै मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। थ' दिनै सरकारादि अरुणोदय आसनि होदों, थ' बे 1250 थाखा, थ' सासे बिबायारियानो बिबायनानै थ' दिनै 10,000 थ' 15,000 फैसा मोनो। अब्ला सरकारा बिबायारिनि अदिन बिबायारिसो खालायनो नागिरबाय नामा? थ' दिनै लेबार खालायनानै कम्पानिनोसो फाननो ओंखारबाय नामा होननानै जोङो दिनै बे बाथ्राखौ लानानै आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जोङो थ' जोङो लिरनाय जादों आरो बे बाथ्राखौ जोङो आसाम सरकारनि आखायाव गथायदों। दिनै बे बाथ्राखौ लानानैनो दिनै अरुणोदय आसनिखौ 9000 मोनदों आरो बे 9000 थाखाखौ दिनै बिथांमोना इलेकसननि टाइमाव बाहायनानै, इलेकसननि टाइमाव होनानै गासै भटारफोरखौ बुंदों, नै जोङो 9000 थाखा होदों आरो एबाराव देरहाबावोब्ला न'खरफ्रामबो साफ्रामबो बा थालाङा लासे जोङो अरुणोदय आसनिखौ होगोन होननानै बुंदों। थ' रायजो राजाफोर, जोङो बुंदों, थ' बेबादि सरकारा खामानि मावनो हाया। दिनै गावसिनोल'सो होदों। दिनै बिजेपिया बिजेपिनि मानसिनोल' होदों। हरनाया हसा, खिन्थु मोननायाथ' मिसा। आसनि माने दुर्निति, सोरबा मोनदों, सोरबा मोनाखै। जों भटार्स पार्टि इन्टारनेसनेला बुंदों, साफ्रामबो मानसिया गावनि अधिकारखौ गाव गाव मोननांगौ। होमब्ला बे मानसि जाथिया सुख सान्ति भाबे थांनानै थानाय लामा फैगोन। बेनिखायनो नोंथांमोना आसनिखौ बन्द' खालामनांगौ आरो आयेन बानायनानै थ' भटारशिपखौ होनांगौ। आरो बे थाखाखौ जोङो नेतानि आखाइनिफ्राय मोननो लुबैयाखै आरो बे थाखाखौ जोङो पालि नेतानिफ्राय मोननो लुबैयाखै। डाइरेक्ट भारतनि रिजार्भ बेंकनिफ्राय एटिएम बानायनानै जोंनो गस्ला सिफियाव हरनांगौ। दा बे समाव नुनो मोनदों, जिहेथु नोंथाङा सासे ढेकियाजुलि समस्तिनि बिजाथि जानो थांगासिनो दं, रायजो राजानिसिम मा एपेल थागोन, मा खावलायहोगोन? दा रायजो राजाफोरनिसिम आङो खावलायदों, फैबाय थानाय समाव थ' जोंनि गथ' गथायफ्रा जेन थांनानै थायो, बे मिजिंखौ लानानैनो भटार्स पार्टि इन्टारनेसनेला मावबोबाय थादों। बेनिखायनो जोङो बुंदों, नेतानो होनाय माने गाव गावनि फिसाखौ थगायनाय। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि गथ' गथायखौ थांनानै थानायखौ लुबैयोब्ला गावनि भटखौ गावनोनो होनानै ला। आरो जोङो बुंदों रायजो राजाखौ, थ' कंग्रेसनो होनाय माने थ' गावखौ थगायनानै लानाय, बिजेपिनो होनाय माने गावखौ थगायनानै लानाय। जोङो बुंदों, फैबाय थानाय समाव थ' बे कंग्रेस आरो बिजेपिया खुंबाय थायोब्ला जोङो गाव गावनि गथ' गथायखौ बुलि होनानै जानांगोन। नोंथाङा एकदम सिउर ना नोंथाङा देरहागोन? आरो आंथ' देरहानाया साबाबिक, मानो होनोब्ला आङो दिनै 2015-16 सननि सिगांनिफ्रायनो थ' मेम्बार बानायदों। आरो बेयाव दिनै जोंनि बर' समाज, नेपालि समाज, आदिबासि समाज आरो राभा समाज, थ' बे गासै समाजफ्रा दिनै न' न' बयबो मेम्बार दंखाजोबो। आरो बे मेम्बारफ्रा थ' बे भटखौ, गावनि भटखौ गावनोनो होगोन आरो भटार्स पार्टि इन्टारनेसनेलखौ आरामै देरहाहोहरगोन। नाथाय बिजेपि पार्टिया फैसानि बाहादुरि, बेनि बेलायाव मा बुंनो सानगोन? नोंथांमोनखौ बुंगोन, नोंथांमोननि राजखान्थिया दा आगान होजेननाय हिसाबै रांखान्थिनि बेलायाव गोबां दुरबलथा होननानै बयबो बुंनो थांगासिनो दङ। बाट बेनि बेलायाव नोंथांनाव सैथोयै मा बुंनो सानदों? थ' दा थाखा फैसानि बेलायावथ' जों बेखौनो बुंदों, बिथांमोना 78 बोसोर बे थाखानि खामानि मावबोबाय। खिन्थु बे 78 बोसोर थाखा बिलायनायनि बेलायाव दिनै रायजोफ्रा मा मोनखो? दिनै दिनै दिन गोरिब जालांदों। जोङो बाव नुनो मोनदों, माखासे फालि नेथाफ्राल' मुलाम्फा जादों। आरो बे फालि नेथाफ्रानो दिनै गामियाव थांनानै गामिनि जोंनि बे भटारफोरनि गेजेराव भटारफोरनो दिनै रां होयै होयै, थ' जुमाय लोंहोयै लोंहोयै बिथांमोना थगायनानै भटखौ लांगासिनो दं। आरो बेबादिनो दिनै 78 बोसोर जाबाय। बे 78 बोसोराव रायजो राजाफ्रा माबा मोनसे सान्थि जादों नामा? सान्थिथ' जायाखै। बे रायजो राजाफ्रा दिनै माबा मोनसे थ' गोजोननाय मोनदों नामा? मोनाखै। थ' बिनिखायनो जोङो बुंदों, थ' बिथांमोना रांजोंसो खामानि मावो, खिन्थु समाजनि खामानि मावा। खहाया सोरनि? इलेकसननि समाव थाखा बाहायो आरो इलेकसननि समाव थाखा बाहायनानै देरहानानै थाङोब्ला गाव गावनि खामानि मावो, भटारफोरनि थाखायथ' खामानि मावाखै। आङो जेरैबायदि दहाय बुंदों, दा जोंनि बे ओनसोलखौ मा वाइल्ड लाइफ सेंसुरि होननानै बिथाङा जोंनि गेजेराव मोनसेबो खामानि मावाखै। नाथाय बिथाङा भट आदाय खालामबाय थादों दि। दा बिथाङा दिनै भट खालामदों, थ' बेखौ जेरै रायजो राजाफ्रा मिथिगौ। आरो रायजो राजाफोरनो जोङो गोदोनिफ्रायनो बुंदों, नोंथांमोना थांफायाबाथ' नोंथांमोनखौ दुखु मोनगोन, नोंथांमोननि गामिनि बे मोरबिफ्रानो नोंथांमोनखौ बैखौबो खालामगोन। थ' बिनिखायनो जोङो बुंदों, थाखा होनाय समाव थाखाखौ ला आरो बिथांमोननि मेल मिटिं जायोब्ला बिथांमोननि मेल मिटिंआवबो थां, खिन्थु भट होनाय समावथ' रावबो थांनो मोना। अशक सिंघाल जेननाया खाथां। बे अशक सिंगालाथ' जेननाया खाथां, मानो होनबा अशक सिंगालखौ फेजेननांगौनि खामानियानो भटारफोरनि खामानि। मानो होनोब्ला अशक सिंगाला दिनै, अशक सिंगालनि पार्टिफ्रा दिनै जोंनि गेजेराव मा खालामदों? दिनै जोंनि गेजेराव राजनितिक भाबे बिथांमोना मार्डार खालामदों। आरो दिनै जोंनि बिदा फंबायनि गेजेराव धर्मखौ लानानै राजनितिक खालायदों। दिनै जाथिनि गेजेराव बिभाजन खालामनानै बिथांमोना राजनितिक गेलेदों। बे मोनसे राजनितिक नामा? बेथ' राजनितिक जानो हाया। जोङो राजनितिकनि खामानिखौ लुबैदों। बे बैसोमुथियाव उजिनाय, बे भारताव उजिनाय बे बिथांमोननि गासैबो जै जै मै मै थांनानै थानायनि खामानिखौसो जोङो सरखार होननानै बुङो। माने जिहेतु मन्त्रि बिथां दङमोन, बे मन्त्रि अशक सिंघाला थारमाने एखेबारे खाथां फैलार। बे अशक सिंगाला फेलार, मानो होनबा गावनि खामानि मावनायानो गावनि सिना फरसाय। दिनै माखासे मानसिफोरखौ बुंदों, दिनै जोंनि गेजेराव नंखायखौनो गावनिफ्राय बिथाङा थ' फैसा बाहायनानै ससे ससे लामायाव बाला होदों। बेबायदिनो ससे ससे लामायाव खामानि मावनानै बिथांमोना बुंदों, नैबेखौ दालां होगोन, नैबेखौ कालभार होगोन होननानै बुंदों। बेनिखायनो जों बिथांमोननि फालि नेथाफोरनाव सोंदों, नोंथांमोना दि दा लामा होगोन होननानै बुंदों, नोंथांमोना दि दालां होगोन होननानै बुंदों, आजि 10 बोसोर अशक सिंगाला मिनिस्टार जानानै थांबाय, नाथाय बे 10 बोसोराव मा मावखो? थ' बे दासो फैनानै बुंफैनाय, माने इलेकसन भट आदाय खालायनो फैनाय। थ' बेबायदिनो मोनदांनो हादों बे अशक सिंगाला रायजोनि खामानि मावा। अशक सिंगाला भटनि बेलायाव भट आदाय खालामनो थाखायसो बे लामाफोरखौ खोफ्लादों, बे बाथ्राखौ दालां होगोन होननानै बुंफ्लादों, बे बाथ्राखौ थ' सुइगेट होगोन होननानै बुंफ्लादों। बेखौ रायजो राजाया दिनैसिमथ' गनायनानै लायाखै आरो गनायनोबो हाया। मानो होनबा 10 बोसोर नुबोबाय बिथाङा मा खामानि मावखो। बरिया।